बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांनि दिनैनि थामहिनबा 15 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो मोनसे खोथाखौ बुंग्रोनो नागिरदों दि बेनो जाबाय हांखोनि फायखि रामदास बसुमतारी। बिथांनि मुङाव फोसावनाय बेयो गांसे बिसम्बि, थारैनो गांसे फरायनो गोनां बिसम्बि। नोंथांमोनाबो फरायनो नाजा। आं बे बिसम्बिखौ डाकनि जोहै बुथुमदों। बे बिसम्बिनि मासिगिरि तरुण चन्द्र बर', गाहाय सुजुगिरि बिरिसन बसुमतारी। थारैनो गांसे फरायनो गोनां बिसम्बि। नोंथांमोनाबो बे बिसम्बिखौ फरायनो नाजा। बाक्सानि सबिराम बसुमतारीनि सोरगिदिं सेल्फि, क'क्राझारनि गलापुंगुर बसुमतारीनि गोरोब खन्थाइ, क'क्राझारनि सोमदोन गयारीनि गोमोथाव, धुबुरीनि रंजालु गयारीनि आइना बर' बिमानि राव आरो चिरांनि सचिन बसुमतारीनि आय' सिखोला खन्थाइया सेबखांजादों।